हेलो लोगोफोर आं दिनै नोंथांमोननो फेसबुक आरो इउट्यूबनि बागै भिडिअ लाबोदों। नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। आं दिनै नोंथांमोननो खोन्थागोन सुकुर सिं नार्जारिया बेसेबां फेसबुक पेजनिफ्राय खामायो बेखौबो आं नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों फारसेनिफ्राय खोन्थागोन। दा नोंथांमोना बे स्क्रिनाव नुदों नायबानो जाबाय। बिनि फलोवार्सआ बेसेबां दङ 69K फलोवार्स दङ टटेल आरोना। बिनिफ्राय गोबां भिडिअ दं आरो माखासे सर्ट भिडिअफ्राव बिनि रिल्स भिडिअफ्रा मिलियनबो थांनाय दं आरोना। दा बियो बेसेबां फैसा आर्निं खालामो फेसबुक पेजनिफ्राय। नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायोब्ला नोंथांमोना निस्सय मिथिगोन आरो नोंथांमोननि गोसोआ सोलायनाय फैगोन। गोबां मानसियानो कमेन्ट्स खालामनानै सोंहरदों आंखौ, आदा मोनसे भिडिअ लाबोलाय, इउट्युबा साबसिना फेसबुक पेजआ साबसिन, बबे मोनसेखौ खुलियोब्ला जोंनि थाखाय मोजां जागोन, बेनि भिडिअ लाबोलाय होननानै गोबां मानसिफ्रानो कमेन्ट्स खालामदों। नोंसोरो नैबे भिडिअखौ फारसेनिफ्राय नायजोबोब्ला नोंथांमोनाबो बुजिनानै मोनगोन। अके लोगोफोर, अब्ला आं नोंथांमोननो फारसेनिफ्राय खोन्थालांनोसै। बिनिफ्राय आं बेयावनो फिसा रिकुवेस्ट खालामो, जायफ्रा गोदान आपडेट चेनेलाव दिनैसो फार्स्ट टाइम, नोंथांमोना चेनेलखौ नायनानै भिजिट खालामनानै नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइबबो खालामनो हागोन आरो जायफ्रा फेसबुक पेजाव नायदों नोंथांमोना फेसबुक पेजखौबो फल' खालामनो हागोन, बेफोरबायदिनो माखासे आपडेट भिडिअफोर मोनबाय थानो थाखाय। अके लोगोफोर, अब्ला आं नोंथांमोननो खोन्थालांनोसै इउट्युब आरो फेसबुकनि बागै। नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायदो, फारसेनिफ्राय आं नोंथांमोननो एक्सप्लेन खालामनानै खोन्थालांगोन। बेयाव नायबानो जाबाय सुकुर सिं नार्जारि, बेनि टटेल फलोवार्सआनो दङ 69K। बेखौ बयबो फेसबुक पेजाव नुयो जानो हागौ, सोरबा सोरबा आरो नुवाखैबो जानो हागौ। दा नोंथांमोना सिनायगोन नैबे भिडिअखौ नायोब्ला। बेयो कमेडियान भिडिअ बानायो, नायबानो जाबाय। बिनिफ्राय बेहा मोनसे इउट्युब चेनेलबो दङ, फिसा इउट्युब चेनेल आरोना। बिनिफ्राय बिनि प्रफाइलाव नायदो, बिनि केटेगरिया कमेडियान, माने कमेडि, बेफोरबायदिनो फानि भिडिअफोर बानायो आरो। बेनिफ्राय गोबां फलोवार्स मोनो बियो। बिनिफ्राय सानसेयावनो बेफोरबायदिनो 500, 1000 बेफोरबायदि फलोवार्सआ बिनियाव बारायबाय थायो आरो। बिनिफ्राय आं नोंथांमोननो खोन्थानि बियो गावनि फेसबुक पेजनिफ्राय बेसेबां आर्निं खालामो। गोबां मानसियानो बेफोरबायदि सानगोन, जायफ्रा फिसा फिसा फेसबुक पेज खुलिनानै बेफोरबायदिनो दासो भिडिअ बानायनानै बेफोरबायदि आपल'ड खालामबाय थादों। बेनिफ्राय बिथांमोना साननो हागौ बेफोरबायदि गिदिर गिदिर फेसबुक पेजफ्रा बेसेबां आर्निं खालामो होननानै। आं दिनै नोंथांमोननो फारसेनिफ्राय क्लियार खालामनानै होगोन, नोंथांमोना फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। बे सुकुर सिं नार्जारिनि फेसबुक पेजखौ नोंथांमोना नायदो। बिनिफ्राय आङो डाइरेक्ट सुकुर सिं नार्जारिजों माखासे वाट्सएप गेलेदोंमोन, बेफोरबायदिनो वाट्सएपआव जोङो भिडिअ कलबो रायलायो आरो आं बेजों जमाबो दंमोन आरोना। बिनिफ्राय दा जोङो एक्सट्रा जाबाय। बिनिफ्राय बियो फख्रियावसो थायोमोन, नोंथांमोनाथ' नुखायो माखासे भिडिअफोरखौबो फख्रियाव बेफोरबायदिनो माखासे भिडिअफोर बानायनाय, ना फख्रियाव, नाथुर फख्रियाव, माने गुबुन स्टेटआव थानानै बियो खस्थ' मस्थ'यै भिडिअ बानायदों आरोना। बेखौ जोङो नुनानै मोनो। बियो गावनि फेसबुक पेजाव बेफोरबायदिनो खस्थ'यै बानायनाय भिडिअफोरखौ आपल'ड खालामबाय थायो। बिनिफ्राय बिनि खस्थ'नि फिथाइया दिनै 69K फलोवार्स मोनबाय आरोना। बिनिफ्राय फैसा बेसेबां आर्निं खालामखो, दा गोबां मानसियानो मिथिनो लुगैगोन। अब्ला आं नोंथांमोननो खोन्थालांनि। फार्स्टआवनो आं नोंथांमोननो थांना खोन्थागोन वाट्सएपआव। अब्ला आङो सुकुर सिं नार्जारिनि वाट्सएपआव फैबाय, नायबानो जाबाय। बेयाव जोङो माखासे समाव जों भिडिअ कलबो रायलायदोंमोन आरोना। बेयाव नायबानो जाबाय बिनि चेनेला 29 जुलाइआव मनेटाइजेशन कमप्लिट जादों आरोना। बे चेनेलाव बारा गोसो होआखैमोन, बेफोरबायदिनो फेसबुक पेजावल' गोबां गोसो होदोंमोन आरोना। फेसबुक पेजावल' माने आर्निं खालामनायनि फारसे गोसो होबाय थादोंमोन आरो गुबुन स्टेटआव थानानै माने सिनायजानायनि मोनसे भिडिअ लाबोबाय थादोंमोन आरोना फेसबुक पेजाव। बिनिफ्राय इउट्युब चेनेलखौ बियो गारसोनानै दोन्दोंमोन आरोना। बारा साबस्क्राइबारबो गैयामोन आरो बे इउट्युब चेनेलाव बिनियाव। बिनिफ्राय आं नोंथांमोननो खोन्थानि बेनि चेनेला मनेटाइज जाबाय आरोना, बारा गोबाव जायाखै, दाख्लै बावैसो जादों 29 जुलाइआव। बेयाव नायबानो जाबाय। बेनि इउट्युब चेनेलनि नामानो जाबाय मादै रानि कमेडि आरोना। नोंथांमोनाबो थांनानै चेक खालामनो हागोन। बेयाव दा टटेल साबस्क्राइबारा बेसेबां दं होननानै बुङोब्ला नायबानो जाबाय 12.7K साबस्क्राइबार। बिनिफ्राय 326 भिडिअस दं आरोना। बिनिफ्राय दा हगारबाय दंबावो, गोबां भिडिअ जाबाय जानो हागौ। बेयाव नायबानो जाबाय। बेयाव सर्ट भिडिअल' हगारबाय थायो आरोना। गोबां मानसिफ्रानो बुंदों बेफोरबायदिनो इउट्युबाव आरोना सर्ट भिडिअ हगारनायजों लोगोसे जों मनेटाइजेशन कमप्लिट खालामनो हाया होननानै। नाथाय नैबे मादै रानि कमेडि नैबे चेनेला हाबाय आरोना। नोंथांमोना नायबानो जाबाय। बिसोरो सर्टल' बेफोरबायदिनो फेसबुकाव जा हगारो बेखौनो इउट्युबावबो माने हगारनानै होयो आरोना। बेनिफ्राय नायबानो जाबाय। लं भिडिअ दं होननानै बुङोब्ला बेयाव मोननैल' दङ। बेयाव नायबानो जाबाय बे सर्ट भिडिअखौनो आरोना बुजाबनानै माने गोलाव खालामदों। बेयाव 1 मिनिटनि दं, 1 मिनिट 20 सेकेन्डनि दं, बेनिफ्राय 3 मिनिट 26 सेकेन्डनि दङ। नायबानो जाबाय, मोननैल' भिडिअ दं।
बिनिफ्राय गासिबो बेयाव सर्ट गोजा आरोना बिनिया। दा बियो गावनि चेनेलखौ बिदिनो सर्ट भिडिअ आपल'ड खालाम कमप्लिट खालामबाय, मनेटाइजेशन कमप्लिट जाबाय, बिनिफ्राय बिनिया दा आर्निंबो जाबाय थाबाय आरो। दा गोबां मानसिफ्रानो बेफोरबायदिनो अनलि बेफोरबायदि जोंनिया मा जायो, माखासे मानसिफ्रा रिल्स भिडिअ बानायसिगोन, फेसबुकआवल' आपल'ड खालामो, इउटुबबो लोगोसे खुलिना ला, इउटुबावबो आपल'ड खालामबाय था। आजिखालि जोंनिया इउटुबा मा गोदान आपडेट खालामगासिनो दं, बेफोरबायदिनो गोबां भिउस थाङो आरोना सर्टफोराव। आंनो दाख्लैबावै नोंसोरनो मोनसे भिडिअ हगारनानै होदोंमोन, आं मोनसे गोदान चेनेल खुलिदों होननानै। बेनिफ्राय आं बै चेनेलाव सर्टल' बेफोरबायदि गुसुं भिडिअफोरल' आपल'ड खालामबाय थायो, बिनिफ्राय गोबां भिउस फैयो। नोंथांमोनाबो नुदों जानो हागौ, आरो नुवाखैबा नोंथांमोना नैबे चेनेलनि सिङाव थांनानै चेक खालामनानै नायनो हागोन। नायबानो जाबाय, बियो सर्टल' हगारो, बिनिफ्राय दा बिनिया आर्निंनि लामायाव फैबाय आरोना। गासिबो जेसेबां भिडिअ हगारो बियो दा आर्निं जाबाय थासिगोन इउटुबनिफ्राय। दा आं नोंथांमोननो खोन्थानोसै, दा नैबे मादै रानि कमेडि फेसबुक पेजआ, सुकुरसिं नार्जारिनि फेसबुक पेजआ दा बेयो बेसेबां मोनो आरोना, बेसेबां आर्निं खालामो मासाव, बेखौ आं नोंथांमोननो खोन्थानि। दा गोबां मानसिफ्रानो सानदों जानो हागौ बेनि फल'वार्सआबो गोबां बुरजा आरो माखासे भिडिअफ्राव सर्टफ्राव बेफोरबायदि मिलियन थांदों। दा बियो बेसेबां आर्निं खालामो आं नोंथांमोननो क्लियार खालामसै। नैबे सुकुरसिं नार्जारिया दासिमबो कन्टेन्ट मनेटाइजेशन टुल्सखौ मोनाखै आरोना। नोंथांमोना फोथायाबो जानो हागौ, जों रायज्लायबाय थायो क्लस आरोना, जों मालाबा सम लोगोबो मोनलायो, बेफोरबायदिनो रायज्लायबाय थायो भिडिअ कलबो। दा नैबे सुकुरसिं नार्जारिनि फेसबुक पेजआ जेबो आर्निं गैया आरोना। जोङो कन्टेन्ट मनेटाइजेशन टुल्सखौ मोनब्लासो जायो। दा बियो अरिजिनेल कन्टेन्टजों गावनि भिडिअफोरखौ आपल'ड खालामबाय थायो, गावनो निजानि कन्टेन्टखौनो। अब्लाबो बेनि एफा गिदिर फेसबुक पेजआ मानो दासिमबो बेफोरबायदि कन्टेन्ट मनेटाइजेशन टुल्सखौ मोनाखै। दा गोबां मानसियानो आंनाव सोंथि सोंहरखायो, बिनि थाखायनो आं नोंथांमोननो खोन्थानोसै। नैबे सुकुरसिं नार्जारिनि फेसबुक पेजआ दासिमबो कन्टेन्ट मनेटाइजेशन टुल्सखौ मोनाखै। बिनिफ्राय बियो इउटुब चेनेलखौबो गारसिना दोन्दोंमोन आरोना, माने फेसबुक पेजावल' गोसो होदोंमोन। बिनिफ्राय दा बोरैबा इउटुबावबो भिडिअ आपल'ड खालामनो इउटुबासो फार्स्ट मनेटाइजेशन कमप्लिट जाबाय आरोना। दा इउटुबनिफ्रायसो बियो आर्निंखौ मोननो हासिगोन। दा गोबाङानो बेफोरबायदि सोरनाबा 5K फल'वार्स लानानै बुंहरो आंखौ, बेफोरबायदिनो जोंनियाबो कन्टेन्ट मनेटाइजेशन टुल्सखौनो दाबो मोनाखै, 5K फल'वार्स दङ, सोरनाबा 1K 2K 3K 20K होननानै। आं नोंथांमोनखौ बुंखादों, जायफोरा बेफोरबायदि मोनाखै कन्टेन्ट मनेटाइजेशन टुल्सखौ फेसबुक पेजाव, नोंथांमोना मा खालामनांगोन, नोंथांमोना अरिजिनेल भिडिअ बेफोरबायदिनो ब्लग बायदि 30 मिनिट बेफोरबायदिनो 6 मिनिटसोनि भिडिअखौ नोंथांमोना लं भिडिअखौ आपल'ड खालामबानो जाबाय। अब्लानो नोंथांमोना मोनगोन, मोनब्रै मोनबाल' खालामनांगौ, अब्लानो मोनगोन आरोना। आं नोंसोरनो मोनफ्रोमबो भिडिअआवनो बुंखायो, जायफ्रा बेफोरबायदि लं भिडिअ 2 3 आपल'ड खालामगोन रायज्लायनायनि भिडिअ, नोंथांमोना 100% मोनगोन आरोना। नोंथांमोनाबो ट्राइ खालामबानो जाबाय। बेनिफ्राय सुकुरसिं नार्जारिया बेफोरबायदि जेबो लं भिडिअ बानायाखै, बियो कमेडियानल' बेफोरबायदि सर्ट रिल्सफोरल' आपल'ड खालामबाय थायो आरोना। बेनि थाखायनो बेनि नैबे फेसबुक पेजआबो दासिमबो कन्टेन्ट मनेटाइजेशन टुल्सखौ मोनाखै आरो आर्निं जायाखै। दा बिनिया आर्निं जादों होननानै बुङोब्ला इउटुब चेनेलावसो आर्निं जासिगोन आरोना। जाथ'वाखै, जासिगोनसो 29 जुलाइआवसो बियो एप्लाइ खालामदों, कमप्लिट जादों। दा नोंथांमोनाबो नैबे सुकुरसिं नार्जारिनि बायदि नोंथांमोनाबो खामानि मावबानो जाबाय। जायफोरा बेफोरबायदि फेसबुकआव रिल्स बानायो, बे रिल्सखौनो नोंथांमोनाबो इउटुबावनो नोंथांमोना आपल'ड खालामबानो जाबाय। इउटुबावबो आपल'ड खालाम, इउटुब मोनसे चेनेल खुलिना ला, बिनिफ्राय बेयावबो आपल'ड खालाम। अब्लानो नोंथांमोननि गेजेराव मोनसे नङा मोनसे नोंथांमोना बिनि फिथाइखौ मोनगोन आरोना, खस्थ'नि फिथाइखौ। दा सुकुरसिं नार्जारिया बिराद खस्थ'यै, माने गुबुन स्टेटआव थानानै, सासे मालिकनाव थानानै, बेलेगाव खामानि मावनानै खस्थ' मस्थ'यै भिडिअ बानायो। दा नैबेनि फिथाइखौ बियो दासिमबो मोनाखै आरोना, गावनि फेसबुक पेजाव बेफोरबायदिनो आपल'ड खालामब्लाबो। दा नोंथांमोनाबो बेफोरबायदि गोरोन्थि खालामनाङा, नोंथांमोनाबो मोननैखौबो सलाय, इउटुबबो सलाय आरो फेसबुक पेजबो सलाय। दा बयनिफ्राय साबसिन बबे मोनसेया होननानै बुङोब्ला आङो एक्सप्लेन खालामनानै मोनदों, आंनि आन्दाजाव इउटुबानो आरोना, आंनि थाखायब्ला आरोना। बेनिफ्राय जायफ्रा फेसबुक सलायो, जायफोरना गिदिर बेफोरबायदिनो फेसबुक पेजफ्रा बेफोरबायदिनो गोबां फल'वार्स दङ, कन्टेन्ट मनेटाइजेशन टुल्स मोनबाय, गोबां आर्निं खालामो, बैसोरनि थाखाय फेसबुक पेजआनो साबसिन आरोना। बेनिफ्राय आंनियाबो कन्टेन्ट मनेटाइजेशन टुल्स मोननाय दङ, आपल'ड खालामबाय थायो आं भिडिअखौ। बेनिफ्राय अब्लाबो आं एक्टिभ थानो लुगैया, इउटुबखौनो साबसिन मोजां मोनो आरो।
बेयाव माने बबेबा मोनसे भिडिअ आपल'ड खालामोब्ला प्रफाइल इसु बेफोरबायदि नो लंगार बेफोरबायदि रिस्ट्रिक्ट नांबाथाय गोबां प्रब्लेम जायो आरोना फेसबुक पेजाव। बिनिफ्राय इउटुबावथ' जोङो इजिलि गोरलैयै बोखारनोबो हायो। अके लोगोफोर, दिनै भिडिअखौ आं नोंथांमोननो बेखौनो लाबोदोंमोन। गोबां मानसिफ्रानो बेफोरबायदि बुंहरदों बबे साबसिन होननानै। नोंथांमोननि थाखाय गासिबो मोजां। बिनिफ्राय भिडिअखौल' कन्टिनिउ हगारबाय था, बानाय थानाङा। सोरबा कमेन्ट्सआव माबा मोनसे होनहरोब्लाबो नोंथांमोना बेखौ इगनर खालाम। नोंथांमोना बेफोरबायदिनो कमेन्ट्सनि माखासे बाथ्राफोरखौ लानानै भिडिअ बानायालासिनो थानो नाङा आरो। दा नोंथांमोना मोननैखौबो सलायब्ला साबसिन जायो, इउटुब आरो नोंथांमोना फेसबुक पेज। फेसबुक पेजाव नोंथांमोना मा रिल्स खालामदों, मा आपल'ड खालामनो नागिरदों, मा भिडिअ आपल'ड खालामदों, नोंथांमोना बेखौनो इउटुबावबो आपल'ड खालामनानै हो। मोनसेयाव नङा मोनसेयाव नोंथांमोना बिनि फिथाइखौ मोनगोन आरोना, साक्सेस जागोन, नोंथांमोना खस्थ'नि फिथाइखौ मोनफिनगोन। अके लोगोफोर, दिनै भिडिअआ बेनो। नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै मोनथिखाबाय जानो हागौ सुकुर सिं नार्जारिया दासिमबो गावनि फेसबुक पेजनिफ्राय आर्निं खालामनो हायाखै आरोना। नोंथांमोना बिनि थाखायनो मदद होबानो जाबाय आरोना। बेनि चेनेलाव थांनानै नोंथांमोना नैबेयाव नुखादों, नायबानो जाबाय डिसक्रिपसनाव बेयो गावनि इउटुब चेनेलनि लिंकखौ होनानै दोनदों। बे इउटुब चेनेलाव नोंथांमोना सापर्ट हैबानो जाबाय। बिनिफ्राय नोंथांमोना जायफ्रा साबस्क्राइबार नांगौ नोंथांमोनाबो बेखौ कमेन्ट्स खालामनानै बुंहरबानो जाबाय। बिनिफ्राय बिनि चेनेलनि नामानो जाबाय मादै रानि कमेडि आरोना। बिनिफ्राय नायबानो जाबाय, बेयो चेनेला मनेटाइज कमप्लिट जाबाय 29 जुलाइआव। अके लोगोफोर, दिनै भिडिअआ बेनो। आं नोंथांमोननो बेखौनो शेयार खालामनो होननानै फैदोंमोन।